लोगोफोरनि दिवालीनि हाबाफारिया बिसो आरोना मालाय साथि बाथि फुल बिबार बायदि रेडि जगार बांनाय बिदिसो माया बेलेगखौ मावबाय नालाय आं बेखौ मावबाय जुमाय सोनांगौ दंमोन सोबाय आङो खोबनानै दोननोसै ओमफ्राय नैबेहाय मोनसे संनाय दङ बेवहाय दै होफैनांगौ जाहैबाय आंना हाबाफारिया आरोना प्लास्टिकखौ एसे सोमनानै दोनथ'नोसै मोनानोसैयानो दिनानै जेने थेने अखा हायाखिसै सोमनानै दोनथ'नोसै आं मजा मोदोमखादों जौआ बैसां सायाव दोनबावनायसो हायाव दोनबावनाय नङा जुमायाबो संनानै मिनिनानै थैगोन ओरैबादि सक सक लोंनो लुबैलायनायसो आरोना नुबाथाय ओमफ्राय दान्दिसे उनावनो एखेबारे सुखानानै लामसै होननानै आं आखायाव लाबाय आरोना सुला सुलि गांनै प्लास्टिक मोजां सुवाबा बेफोरबो गोखै जानो नागिरोना जौफोराहाय जेखि मावा बडिगार्ड बादि सिथों सिथा फैदो दै सोमहैनोसैलाय एबार जुमायाव फै गोलैगोन फै मोजाङै माबासो आरोना ना गेसाव बेरे थाम्फै बिरफानाय बादिसो उन्दैनि जातफ्रा मावनोनो मोनाखै ओंखायनो अफ्रियानो गैया माला मावो गाबोन समफोर मावो ना मायो जा गोथाव मोदोमदों बेबो आरोना आरोबाव दान्दिसे खुसुर खासार माबा माबि मावखांनायनि उनाव सोनाफोर कास्टमार फैलायबाय जोंहा मानि ओमफ्राय माया फारसेथिं माने साथि बाथि लागायनाय समय जाबाय नालाय आरो मन्दिरावबो हाबबाय एबारना आंनो सोनानै हरबाय आरो बारा फैया मानाव बिदिनो हाल्का फुल्का गावनि आवगोलनि कास्टमार साफा सानै फैयो ओमफ्राय दहाय गावखौ गंसे सोनानै हरनाय नुदों आङो ओमफ्राय ओमफ्राय आं दा गंसे सोनानै हरनो मोननाय आरोना बाखि लांफैगोन ना लांफैया नाथाय मिन्थिला गंसे ओमफ्राय क्वार्टार दंबावो खोमा दुंग्रायाव खालिसै आरोना बथलाव जाखिनि दङ बेनोसै रोंखायो सनाफोर आंबो नै गोदोनि एसे एक्सपिरियेन्स थाखाया नालाय खाना हरबाय फ्रात फ्रिट गंसे आरोना 80 थाखा जाहैदों बेलुना आं थां बैयाव आबैजों नम' होनदो थां बैनि आबैया नम' होनबाय थांदो थां आबैजों लामायावबो नम' होनसै बिदि बालि होनसैथ' आबैया थांदो बिमाखौसो नांबाय थागौ आथा बायदि थांदै आबैयाव होनबाय थां गैया बमा गैया आदाया गैया ओइ आदा खिन'जों थांबाय मालाय गैया बिदि नै एलाय आदा मोना थांदो आबैनो थांदो मा थांसनाय फिसा थांदो ओइ होनथां होन थां औहायनिफ्रायनो होनसै होननानै लोगो लाबाय थादों आंखौ होननो होननानै लोगो लाबाय थाबाय बिस्रा थांदो थाङाबो बियो बिमा लेथुङा न' लादो होनबालाय बेलुना थाङा आबैजों बाबा नोंसोरनो ना सिरिसो थालायबावदों दे गाव मानसिनि खाथियावल' गावनाङा नै आंहा गिलायबाय ओमफ्राय बे सुनि दाउफ्रा बनावसो थायो आरोना एसे मोजां गन्द्रा थानानैबाबो हाबाय सामफ्रामबो होखोनांगौ जाहैदों थां सोरखौ नेदों बिबैया नोंसोरखौ होखोबाय थानांगौ हा बिबैया नोंसोरखौ थिनबाय थानांगौ हा हाबाय बेखिनिखौनो हाबहैला आरो बे लेंग्रियाबो हाबलायबावा बनावसो थायो हाब माबार हाब बदमाइसखा बे दाउनि जातफ्रा मादि अयभासथाय हाला आयै बबेथिंसो ओंखारबोबावदों नोङो ओइ थां जाराव थां न'आव हाबदो दे हाबदो हाबगोन दे हाबोनलाय मा हाबोन ओमफ्राय आहा दासो बे साथि लागायखांनानैसो आहा लामायाव ओंखारबोनो रोंबाय आरोना माने दानियानो एकदम बाहेरायाव ओंखारबोनो नागिरला बिदियादि लामाथिं बमा थमा गावलागासिनो दङ हेपि दिवाली गाइस नै जोंहाबो बिबैया आराम आखिथारदोंमोन आंहाथ' माथो होनबावनो आरोना ओमफ्राय बारानो ओरैबायदि उल्थासो बारनानै होबाय साथियानो सानजाथिं मोखां खालामनाया ओरै सोनाबजोंसो ओरै खामलांसै आरोना माथो खालामबावनो मालाय बार खोलो खोलो बारनानै होनायखौलाय बिमाखौ जोंहा बेजों वेलकाम खालामबाय लागायबाय नै आब'मोनाबो आब' बोरै जागासिनो साथिया उल्था जायाखै
उल्थासो खालामलाङो ना ओइनि आयंना उल्थासो जालांनो नागिरो बेखायनोथ' दासो मानो एथ' आराम खोलो खोलो बारखो ओइथिंबो रिथि रिथा मासि समायना नुयो दिवालि समावनो आयै सामिलि उल्था जायाखै माबाया बारा बाथिया नैबा उल्थासो खामलांनो नागिरबाय जाथोनो बेखायनोथ' जाथो ओइ मादै मोनाबो लागायबाय ओरैबो रिथि रिथा नुहुरबाय गामिया एकदम दिनै बयनिबो लामायाव साथि आरो ना जोंहा लाइट गिदिरखौ लागायनांसिगोन र' सिलानिखौ खुलुमबाय सिनाफोर आंनि जबान ब्लग इउटुब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मासे जौखौहाय महर लानो सिनाफोर दा मुगाय इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबनो सिनायलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो इनिफ्राय मा होनो दिवालिबाबो आं बारा देलायनो गोसो जाला रंगिना संगिना आरोना मोजाङै मोजां फुजा होनो मोननायबा आंबो हायलाब एकदम जि देलायगौमोन आरोना दा आङो बिदिनो गबथाबथ' जिरायनानै नै दासो लामायाव ओंखारबोदों जाखिनि खामानि दं फोजोबनानै आरोना ओमफ्राय नै फिसाजो आंखौ बोगासिनो बैसिनिफ्राय लोगो दं नालाय थांनो होननानै आयु हेरमेन हमलायनाय र' आं टर्स मारिनो माने थाथेरलानो नै मालाय बिमानै मोना चकाचक बारजोंनो हालोद टाइट गोजा ओमफ्राय साथियानो लागायबाबो थालाय लांलासो सिख्ला आफादफोरनि साजायनाय मालाय बिउटिफुल नै आरो बैयाव दंबावो र' पिबि मोननिखौ एसे नायहैबावनोसै आदानि नङाबा थ' फुजा हैगोन मन्दिराव सिख्रा थ'दो नै ओमफ्राय बिजावजालिनिखौबो नायफैलायबाय जोंहा साइडे फुरा मालायनिखौ भिडिअ मारिबाय थाग्रा आरोना मालाय न' सिंफ्रावबो हनै रिथि रिथा देहाय दे ओमफ्राय मोजाङानो जादोंहाय नोंसोरना अट'मेटिक बायनानै लाबोनाया बारजों गोमोबाय अट'मेटिक थाबायब्रा आं आरो सानहरदों बिसिना आरो मा दलद दङ साथिया होननानै ओजों आरो खाथियाव फैबा एकदम देन्जारसो नामा थिगानो दं आरो माथो खालामनो बारखौलाय जों लाबोदों आरो ने बारखौथ' जों लाबोआखैना मालाय गावसोरसो फैदों आइ आफा उराय होदोहाय मा दङ खबाइ बोराय मा बोराय बाल्थिं बोराय खबाइ बोराय दंबा उराय होदो जोंहा गोदो बिदिसो गावोमोन दायो बारगोन बारहांगोन मोनायावसो बारो दा मालाय जि लानानै फैदों बिसि फिसाय रुजु रुमु दहायो मालाय थब्ल'लायनानै लाबोदों नामा रियान थांनो थ' बोरो रियानाथ' अबाय गायब जानानै थांखो देहाय दे पार्टनारखौ मोनबोनानैसो सुखु सान्थि नै थ' आंथ' सुनो दे बिजनेस खालामनाय नङा सनाफोर बयजों बिथांखौ बिराद गोसोखांबाय आङो बावबाय आरोना आङो दिवालिया बबे समाव मानायनायमोन बिथांजों आं गोसोआवनो गैला माने बबे सनाव बबे बोसोराव मानायनायमोन होमबा साननानै नायदो बेसे गोबाव जाखो जों सानैजों दिवालि मानायनो मोनिया आरोना फेमिलिनि दिवालि मानायनो मोनिया बिथाङा खम बोरैबा मोनो बे आं मोनदों मोथोनो बेनिफ्रायहाय माबा मोनसे नुनानै आं बांसिन गोसोखांबाय आरोना बिथांखौहाय आयौ माने रकेट बावबाय दानजिमोना मन्दिराव थांमारसै थां मोजां भिडिअ खालामनानै लाबोदे अखौबा थारमाने बिबै फिसौला बे हाथाइनि मन्दिर गोदानाव ठाकुर गोदान थिखोनायाव माने फुजा हैनो थांसिगोन आरोना बिसोरो गावसोरल' नङा रिक्सा लेंहरखाबाय दंबावो आरो सोरबा आंनियालाय अबाय टावार दङ मारै हरनांगौ आंनो जाला आं दहाय सोनाय नायदोंमोन नेटवार्कआनो फैया मालाय सन्दन जुवा गेलेहैदों नोंहाबो गेलेहैनो हागौमोन ना मालाय सन्दन मोना मेरला मोना मालाय जुवा गेलेहैदों दिवालिनि आं थांदोंमोन ना दहाय बिसिनिथिं राजा फैदोंमोन ना बिसिना राजाया फैदोंमोन रियाना थांबायब्रा आंनि नोजोरावनो नोंहाबो थांनो हागौमोन ना फैसा खामायनानै लाबोनो हागौमोन आं रायनो मोनगौमोन लाब जायाबा रायनो मोनगौमोनब्रा खमसे खम दिवालियावथ' रायनो मोनगौमोन ना नोंखौ रायनोबो रावबो गैया आंहा
खोनाबायना सोनाफोर जुवा गेलेहैनायाव रायनो मोनिनिसो गोसोखांदों होननानै आंखौ मायदि बुंहरलायदों आरोना माने आं बिराद गोसोखांनायनि खारना बेबो आरोना माने मालाय लैहोर लैहोर एसे जुवा थुवा गेलेनो थाङा होमबा गेलेफेराबाबो आदत गैयाबाबो खालि फुजाफ्राव गेलेहैना सोरबा ओमफ्राय आंहाबो होनबाय आरो ओंखायनो नों थाबा आंहाबो रायनो मोनगौमोन लाब जाबा हाजो मिनिनो मोनगौमोन लस जाबा रायनो मोनगौमोन होननानै आरोना खिन्थु सोनाफोर खोथाया बे नङा बिराद इमसनेलानो जामारदोंमोन आङो ओमफ्राय फुजाबो होनो मोनो जों जाबजों फुरा माने गन्दगल आरोना आंनि गोसो गोरबोआ माने जमिनानै दंजोबोमोन ओमफ्राय एसे सुखु दुखु खोथा रायलायबाय मानि मबाइलजोंसो रायलायदों आरोना बेनिफ्राय ओंखायनो आं आंनि मबाइलजों एसे शुट खालामबाय ब्लग्सखौबो आङो जेबो इलु इला देखायबाय थानो हायासै मानो होनबा आं जेबोआनो मावनाय जायाखिसै नालाय जा मावदों बेखौसो देखायबाय साथि बाथि लानानै आराम फटक सटक खेबजानानै भिडिअ सुटिं मारिनो हागौमोन बाट बेखौबो आंहा किस्मतआनो मिलायाखिसैबा एबार सोनाफोर ओमफ्राय आं दा ब्लग्सखौ बारा गोलाव खालामला आरोना मोनाबायबो उन्दुनोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय ओमफ्राय आङो नेक्स्ट भिडिअआवहाय एसे मोजां लाबोनो सेस्था खालामसै सोरहा मोजां दिवालि मानायखो मालाय स' आरो वान सेकेन्ड हेपि दिवालि अल अफ इउ